बर'नि बयनिख्रुइबो आंगोनिबो आंगोसिन फोरबो जे रंजालि बैसागु बे गोदान बोसोर रंजालि बैसागुनि गोजोन हामग्लायनाय साफ्रोमबो बर' रायजो राजा आरो बुहुमनि मादावनो थानाय साफ्रोमबो माहारिनो जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो गाहाम अनसायनाय जों बावहरदों। बे गोदान बोसोर जे रंजालि बैसागु बे फोरबोआ जोंनि गेजेराव मोनसे गोजोन खौसेथि आरो जौगाथायखौ साफ्रोमबो सुबुं माहारिनिनो जिउआव लाबोथों आरो मोनसे गोजोन थासारिया जाहाथे जोंनि ओनसोलफोराव प्रिभेल जायो आं बिनि थाखाय गसाइनिसिमबो आर'ज गाबबाय। दिनै बे फोरबोनि गेजेरजों जों बर' माहारिया जोंनि जि कालचार ट्रेडिसन गासैखौबो जोंनि हारिमुआरि माने जोंहा लोब्बा दङ आरो बेखौनो लानानै जों बयबो बे फोरबोआवहाय जोङो गाजा गोमजायै रंजा बाजायै हाबाफारिफोर लानायनि गेजेरजों जोंनि कालचार जोंनि ट्रेडिसनफोरखौ जोङो बेनि गेजेरजों देखायो आरो गोथाङै लाखिबोबाय थादों आरो जोंनि बे कालचार ट्रेडिसनफोरा मोनफ्रोमबो बेफोरबायदि हाबाफारि आरो बे फोरबोनि गेजेरजोंबो गोथाङै जाहाथे थायो आं बेखौनो खावलायगोन। दिनै जोंनि गेजेराव मोनफ्रोमबो गामि आफाद आरो लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलफोरावहाय बे फोरबोखौ जों फालिनो लायो आरो बे माने मोनफ्रोमबो हाबाफारिफोरा जाहाथे मोजाङै मोजां जाफुंलाङो आरो बिनि गेजेरजों जोंनि जि लक्ष्य आरो उद्देश्य जोंनि हारिमु कालचार आरो बे गोदान बोसोर जि बरायनाय बेफोर गासैबो जाहाथे मोजाङै मोजां बेरखाङो आरो बे जाहाथे गुबुन फारसेथिं डिरेल जालाङा बेखौ एसे नोजोर लानानै जाहाथे जोंनि खुंथाय आफादफोरा जाहाथे खुङो आं बेखौबो माने मोनसे खावलायनाया दिनैनि समाव लाखिगोन। दा बेजों लोगोसे आं बेखौबो फोरमायनो नङा उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो देग्लाय 11थि रंजालि बैसागु फोरबो फालिथाय जों खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। थांखि लाखानाय बायदि जोङो बेखौ उदालगुरि मेन टाउननिनो जि बिष्णुराभा कृष्टि संघआवहाय जों बेखौ फ्राय बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थादों आरो देग्लायबो बेवहायनो जों खुंनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बैसाग दाननि 7 अक्ट' आरो इंराजि एप्रिलनि 20 अक्ट'आवहाय जोङो बे हाबाफारिखौ फुंबिलि 9 रिंगानिफ्राय जों जागायगोन। खोब गाजा गोमजायै माखासे माने हाबाफारि लानायनि गेजेरजों जों बेखौ खुंनो थाखाय लादों। बेनिखायनो आं खावलायगोन खुनु जाथि धोरोम आरो आफादखौनो बासियालाबासिनो बयबो बर' रायजो राजाफोर आरो ओनसोलाव थानाय जेसेबां जाथि जन'गोष्ठि गासैबो बे हाबाफारियाव जाहाथे बाहागो लायो आं बेखौ नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजों दिनै खावलायो। गोजोनथाव खौरां! नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, एसिपि पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6900981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।